हेजेला बादों हेजेला बादों ओमफ्राय उन्दुनानै सिखांदों हेजेलाहाय ओमफ्राय नै मादैया मादै बाबा जोंहा बेरायनोसै नामा जोंहा बेरायनोसै लामा लामा ओमफ्राय मोनसेयावबो थांनाय जायोना ना लांफादो नोंथांमोनाबो ओमफ्राय नै जोङो लामा लामासो थांदों नालाय ओमफ्राय सानबाय मा बावखुंग्रियावहाय एसे साजायनायफोरखौ नायनानै फैनोसैथ' होननानै ओमफ्राय दा बेयावनो एसे थांबाय आरो जुदिखौ आखाइ हमदों नै जोंहा बेरायनो फैबाय बावखुंग्रि ट्रेल फेस्टिभेलनो ट्रेल फेस्टिभेल ओमफ्राय नै जोङो फैफिनबाय माने बांद्राय सिङाव थाङासै जोङो दै गोनां नालाय हाजोफ्राव बांद्राय लांनो एसे उसुबिदा ओंखायनो ससेल' थांबाय ओमफ्राय फट' लानानै फैफिनबाय आरो ओमफ्राय नै जोंहा फ्लाइअभारावहाय यमआवहाय मम' जालांसै होननानै हाबदों आरो नै ओमफ्राय जोंहा हेजेलखौ बिदि रेस्टुरेन्टफ्राव लांथ'वाखैमोन आरो ओमफ्राय नै फार्स्ट टाइम हेजेलखौहाय रेस्टुरेन्टाव लांफाबाय आरो ओमफ्राय नै हेजेलाहाय सिङाव सुखुवाखै आरो ओंखायनो जोंहा बाहेरायाव लाबोबाय ओमफ्राय सासे स्केटिं खालामदोंमोन आरो ना नै ओमफ्राय बेखौ बिराद मोजां मोनदों बेयो बिराद नायदों खुसि जादों आरो मिनिनानै ओमफ्राय नै जोंहा अर्डाराबो सफैबाय आंनि सावास दं थुफ्लांदों Mama, nailai मा खालामदों दा थांसै ना जाखांबाय थांसै बबेयाव मा खालामदों जिरा जादों जोंहा जाखांनानै न'आव फैफिनबाय नै दिनैनि ब्लगाबो एसेनोसै बाय